खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर दिनै आं बे J.P.M मिनिस्ट्रिनिफ्राय साफ्रोमनोबो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ बयनोबो बावहरनाय जाहैबाय जायफ्रा दिनै बे J.P.M मिनिस्ट्रिखौ अनसायो नायो आरो गोबां गावनि लोगोफोरनो शेयार खालामो साबस्क्राइब खालामो बिथांमोननोबो आंनि खेबसेबाव अननायखौ नोंथांमोननो जासिहरबाय हामबायसै गोजोन्थों अनजाग्राफोर दिनै आङो नोंथांमोननि बे सावगारिखौ आरोबाव लाबोनायनि गुबै ओंथिया बेनोदि आरो बे सावगारिखौ नोंथांमोना फुरा जोबनायसिम नायलांब्ला मिथिनो मोनगोन मानोना अनजाग्राफोर बोथोरा खाथिसै इसोरनि रायजोआ खाथि जाबाय दिनै बेनिखायनो जोङो बे गोबांथार सोमोनांथाव गिख्रांथाव बे जाथायफोरखौ जोङो दाब दाब जायगानि गेजेरजों नुनायनि गेजेरजों जों ससियेल मिडियानि गेजेरजों निउसफोरनि गेजेरजों पेपारफोरनि गेजेरजों जों मिथिगासिनो गोबां मानसिफ्रा दिनै बे गोबांथार जाथायफोरखौ सोमोनांथावफोरखौ नुब्लाबो जों मिथिब्लाबो नाथाय जोङो मेगन दंब्लाबो मेगन गैयै बादि खोमा दंब्लाबो खोमा गैयै बादि गोसो दंब्लाबो गोसो गैयै बादि आरो बे गावनि मावनाय साल चलनिफ्राय गोसो सोलायनो नागारै बांसिन मानसि हारिया फाफावसो गादि लाबाय बांसिन मानसिया गाज्रिखौसो नोजोर होबाय जेब्लायबो गावखौल' गेदेर खालामनानै इसोरनिफ्राय गावखौ देरसिन खालामनानै गोबां इसोरनिफ्राय गोजान जाबाय आरो गोबां सुबुंफ्रा इसोरनि बोसोनफोरखौ होनायखौ खोनासंनो गोसो गैया बेबायदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों बे इउटुबनि गेजेरजों जोङो धोरोमनि बाथ्रा बेफोर बोसोनफोरखौ जों मालाबाबो नाया एबा खोनासङा संसारनि बायदिसिना रावफोर होसोजानाय मुगैजानाय आरो बेबायदि बायदिसिना बाथ्राफोरखौ जोङो गाज्रि गाज्रि सावगारिफोर गाज्रि गाज्रि बुंनायफोर सोरनिबा नाहा मैहा थांनाय सोरनिबा बहाबा बेरायनाय बेफोरबायदिखौल' जोङो बांसिन बेबायदिनो जोंनि मेगननि नोजोरफ्रा गोसो होयो नाथाय दिनै अनजाग्राफोर नोंथांमोना दिनै बे सावगारिखौ नायब्लाबो नायाब्लाबो नाथाय आं नोंथांमोननो जा साबसिन नायो बेखौ लानानै दिनै सुबुंनि जिउआ गोसो सोलायनो थाखाय आं दिनै बे सावगारिखौ लाबोदों जायखौ अनजाग्राफोर जोङो दिनै बे सावगारिखौ लाबोनाय ओंथियानो जादों बावैसो सिगां जाय बेबायदिनो इरानाव जासुस रिजियननि खाथियाव जेरै बे बोसोरनिनो 2024 मायथाइनि 6 मे खालारखालि समबाराव बेबायदिनो डेइलि स्टार निउसनि गेजेरजों एबा जोङो बे रादाबनि गेजेरजों मोननो हादों इरानाव जेरै नख्रांनिफ्राय नानि अखा हादों अब्ला जों अनजाग्राफोर नाया बबाव थायो सागराव थायो बिलोआव थायो फुख्रियाव थायो बे दैयाव थायो नाथाय जों मालाबाबो जारिमिनाव एबा सल'फ्राव जों खोनानो मोनाखै नाया नख्राङाव थायो होननानै नाथाय दिनै जोङो बे जाथायखौ नुनानै बुहुमनि मानसिफ्रा गिखांदों बुहुमनि मानसिफ्रा गोजांसिवदों बोरै नख्रांनिफ्राय नाया बोरै हायाव गोग्लैखो मानो नानि बोरै अखा हाखो अब्ला बेफोर गासैबो अनजाग्राफोर जोंखौ सिरि मोननानै थानो थिनदों बे नाया नख्रांनिफ्राय गोग्लैनायनि बे नाया अखा हानायनि गुबै ओंथिया अनजाग्राफोर इसोरनि रायजोआ खाथि जाबाय जेरै माथाइनि 4 बालाबनि जों अनजाग्राफोर 17 सिरियाव जेरै 2024 मायथाइनि सिगां जिसुआ बुंदोंमोन नोंसोर गोसो सोलाय इसोरनि रायजोआ खाथि जाबाय बे बाथ्राखौ जेरै बै समाव जेरै फोरबोआव बुंदोंमोन मानोना बे बोथोरखौनो दानिखौनो फोरमायहरदों मानोना अनजाग्राफोर नैबे बोथोरखौ नायनानै जों सिरि मोननो थिनदों मानोना इसोरनि रायजोआ खाथि जाबाय आरो इसोरा जेरै बेबायदि फैनाय आरो जिसुनि नैथि फैनाय समा खाथि जाबाय बेखौ बिजों फोरमायदों अनजाग्राफोर अब्लाबो जों सिरि मोना अब्लाबो जों दिनै फोरबोनियाव फैया अब्लाबो जों गाव गावनि पापखौ गोसो गाबनानै फोरबोखौ जों अनसायनो गोसो गैया बेनिखायनो अनजाग्राफोर जिसुआ जोंखौ गले गले बुंदों नोंसोर गोसो सोलाय गोसोआ माबायदि जोङो जानो हागौमोन जोङो पापआव गादि लादोंमोन लोंनाय जानाय फेनायाव सिखाव खावनायाव मानसि बुथारनायाव जिनाहारि खालामनायाव बेबायदिनो जों गोबांथार पाप मावनानै इसोरनिफ्राय गोजान जादोंमोन बे गासैखौबो नागारनानै जों परिपुर्ण जानानै इसोरनाव फैफिननायखौ मोनदों नोंसोर गोसो सोलाय जों जानो हागौ सोरबा इनाय पापआव गादि लाबाय सोरबा बिदिनो गावनि गोरबोनि इसोरनि होनाय बे दानफोरखौ गोरबोनि गथ'खौ बुथारबाय जानो हागौ बेबायदिनो मानसि खावबाय बेबायदिनो सोरबा मानसिनि मेगनखौ एख्ल'नानै सोरबा किडनि फाननानै गाज्रि गाज्रि संसारनि धोन दौलतखौ लुबैनानै बेबायदि इसोरनिफ्राय गोजान जाबाय दा बे गासै सुबुं हारिफोरखौ बेनिखायनो फोरबोआव गोसो सोलाय
माने इसोरनि रायजोआ खाथि जाबाय आरो बे गोसो सोलायनायनि गुबै जोङो बे हांखोफोरखौ नुनो मोन्दों नायदो नख्रांनिफ्राय जाय इरानाव बावैसो सिगां बे बोसोरावनो जेरै 2024 मायथाइनि थांनाय समबारनि 6 मे खालारखालि बेबायदिनो जेरै इरानाव बेबायदि नख्रांनिफ्राय नानि अखा हानाया गोबां मानसिफ्रा नुनो मोन्दों आरो गोबां मानसिफ्रा बे नाखौ खनखांदों अब्ला बेजोंनो जोंखौ सिरि मोनहोदों अन्दागाफोर बेनिखायनो फै जों दिनै बे सावगारिखौ नायनानै बे भिडिअखौ फुरा नायनानै जों मिथिनो मोनगोन अन्दागाफोर जों गाव गावखौ गोसो सोलायनि इसोरनियाव जों गावखौ गथायनि बे सोमोनांथाव होनाय हांखोफोरनि गेजेराव जोंनि गोथार बाइबेला जोंनो माखासे बेखौ गिबियावनो मिथिहोखादों अन्दागाफोर जेरै इजिकेल नबिनि 38 बालाबनि 18 लानानै जोङो फै अन्दागाफोर 24 आं दिनै बाइबेलखौ नोंथांमोननो मिथिहोनो दिनै बे नख्रांनिफ्राय नानि अखा हानायनि सोमोन्दै आरोबाव जोंनि गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायदों आन्थे जे दिनाव गगा इजराइलनि हादरनि जेंना फैगोन बेनो फोरबोनि होननाय अन्दागाफोर मानोना बे इसोरनि रागा इसोरनि बियो होखानाय अन्दागाफोर अब्ला आंनि रागा जोंफ्रुगोन सैथो आङो आंनि दुंखांनाय गोसो आरो जोंनि रागजों रायथिबाय गमामायै बे दिनाव इजराइलनि हादोराव गेदेर बांग्रि मावनाय जागोन सागानि नाफोर आकाशनि दाउफोर फोथारनि जुनारफोर हायाव मानबायगा मानिफोर आरो हागुङाव थानाय बयबो मानसिफ्रा गासैबो आंनि सिगाङावनो मावग्लोबगोन हाजोफ्रा नारख्लाय जागोन गेदेर अन्थाइफ्रा गोदोलांगोन आरो गरमानिफ्रा हायाव गोग्लैगोन अन्दागाफोर दिनै बे बोसोनफ्रा जोंखौ इसोरनि रागानिफ्राय मिथिहोदों मानोना जोंखौ गोसो सोलायदों गोसो सोलायथिनबाबो जों गोसो सोलाया जेब्ला बे मावनाय पापखौनो मावबाय थायो बेखायनो इसोरनि रागा जेब्ला फैगोन अब्ला गिथाव बाथाव बांग्रि मावनायजों गिथाव बाथाव जाथाय जानायजों बेबायदि गेदेर न'फोर गोग्लैनायजों आरो बेबायदिनो दिनै बे माखासे हांखोफ्रा न'खरनिफ्राय गोग्लैनाय बे अखाया जेरै जोङो मोनो जेरै बे अखाया माबादिमोन दैनिफ्राय बरफनिफ्राय गलिनानै ओंखारनायखौ जों नुयो नाथाय जों दा मानो नुनो मोनखो बे नुनो मोननाय जादों नानि अखा बे जादों इसोरनि मोनथिहोनाय सिरि मोना थानो थाखाय जोंखौ बेखौ बे हांखोखौ होदों आरोबाव जोंनो अन्दागाफोर गोथार बाइबेला जोंनो मिथिहोबावो जेरै अन्दागाफोर माथाइनि 13 बालिनि 44 सेरियाव आरोबाव जोंखौ मिथिहोबावदों आरोबाव सोरगोनि रायजोआव सागोराव सारजानाय आरो बायदिसिना ना नांनानै गांसे जे बादि अन्दागाफोर जेरै सागोराव ना थायो आरो बे सागोरनि नाखौ जेरै बिसोर जेजों सारो आरो जेयाव नांनानै नाखौ मोनो बेबायदिनो इसोरा जोंखौ ना बादि हमगासिनो दं नाजों रुजुनाय जों साफ्रोम मानसिखौ रुजुना बुंदों जोंखौ ना बादि हमगोन बे सागोरा मोनसे बुहुम आरो जों बे बुहुमाव दङ बे हादराव दं आरो अन्दागाफोर बेनिखायनो बे नाया नख्रांनिफ्राय अखा गोग्लैनायनि ओंथियानो जादों जोंखौ बेबायदि हमगोन बेखायनो अन्दागाफोर जोंखौ गोबां बोसोनफोर जेरै ओंखारलांनायनि 7 बालाबनि 17 लानाय 18 सेरियाव आरोबाव बुंदों फोरबोआ बेबायदि होनदों बेजों नोङो मिथिगोन फोरबोआ आंनोखा आङो आंनि आखाइनि लावथिजों नील दैमानि दैया बुगोन आरो दैया थै जास्लायगोन आरो दैमानि नाफ्रा थैगोन अन्दागाफोर जाय इसोरनि बोलोजों अन्दागाफोर फोरबोआ बेबायदि बुंदों बेजों नोङो मिथिगोन फोरबोआ आंनोखा इसोरासो गासैबो आरो बे जेब्ला आंनि आखाइनि लावथिजों नील दैमायाव बुगोन अब्ला बे दैयानो थै जागोन आरो थैयाव बोरै नाया थांना थानो अब्ला बे नाया थैजोबगोन बे नाखौ लानानै जेरै फोरमायगासिनो जोंबो जेब्ला इसोरनि बुनायजों अब्ला बे हादराव जों जेसेबांनाखि धोन दौलत थाखा फैसा रंजा बाजा संसारनि गाज्रि लामायाव आगान सुरदों जों गासैबो बेहाय गोजोननाय गैया नाथाय जेब्ला इसोरनि रागाया फैगोन अब्ला जों थैनो नांगोन जेरै इसोरनि बोलोजों बे नील दैमाया बुनायाव थै जादों आरो नाया थैजोबदों बे बुहुमनि गासै सुबुं हारिफ्रा जेब्ला इसोरनि बुनाया सफैगोन इसोरनि रागा सफैगोन जों रावबो गनाय नङा बेखायनो जोंखौ सिरि मोननानै थानो थिनदों अन्दागाफोर जेरै जोंखौ बेबादि बोसोना जोंखौ मिथिबांदों मानोना अन्दागाफोर जाय इसोरनि बोसोना जोंखौ मिथिबावदों दिनै बे बोसोनफोरजों जों गावखौ सिरि मोनदिनि नाया अखा एबा दै जानो हाया
नाया अखा आरो दै जानो हाया जोमै आरो बरनिफ्राय जेरै दै जानानै बे बुहुमाव अखाया गोग्लैयो नाथाय जोङो दिनै बेखौनो मिथिनो मोनो बे अखा नाथाय गोबां जेरै नाफोरखौ नखानिफ्राय गोग्लैनायखौ जायगा जायगा जों नुनो मोन्दों गोबां ना आरो गोबांथार बिदिनो नाफ्रा गोग्लैनाया नखानिफ्राय गोग्लैनायाव गोबां मानसिफ्रा सोमोनांदों बेखौ नुनानै गासै मानसिनि बुहुमनि मानसिफ्रा संखिदों अन्दायगाफोर नाथाय बे बाथ्राखौ लानानै जोङो साननो हायो बैगानिकफ्रा सानसुमैगिरिफ्रा अब्ला बेखौ सानदों जानो हागौ मिथिंगानि जाथायाव बारहुंखानि गेजेरजों बांग्रिनि गेजेरजों जानो हागौ बेबायदिनो गिथाव बाथाव साइक्ल'ननि गेजेरजों सागरनि नाफोरखौ दैमा दैसानि नाफोरखौ बेबायदिनो बिरखोनानै न'खराव लांदों आरो बेबायदिनो दाब दाब जायगायाव गारहैदों दिनै आरो बेनिखायनो गोग्लैदों नंगौ बे बैगानिक राहाजों एबा मिथिंगानि जाथायजों जों बेखौ हमनो हायो नाथाय बेखौ जों मिथिनो हायो अन्दायगाफोर मानोना इसोर मावनो हायै जेबो गैया आरो बेबायदिनो अन्दायगा लुकासनि 1:33 सेराव बुंदों इसोर मावनो हायै जेबो गैया दिनै बेनिखायनो इसोरा बेबायदिनो जोंखौ सिरि मोनहोनो थाखाय बेबायदिनो सागरनि नाफोरखौ दैमा दैसानि नाफोरखौ बेबायदिनो बांग्रिनि गेजेरजों साइक्ल'ननि गेजेरजों बेबायदिनो गोजौ नख्राङाव लांखोनानै दाब दाब जायगायाव गारहैदों जायनि थाखाय जों बे नानि अखाफोरखौ नुनो मोन्दों बेनिखायनो बे गासै जोंखौ सिरि मोननानै थानाय आरो इसोरनि खाथियाव फैनाय बेनिखायनो फैदो अन्दायगाफोर बे जाथायफोरनिफ्राय जों गावखौ सिरि मोननानै नंगुबै इसोरनि खाथियाव गावखौ उन्दै खालामनानै मावबोनाय पापनि जारिमिनफोरखौ जों नागारनानै गुरै गोसो जानाय फोरबोनायाव फैदिनि दिनै बेनिखायनो गासै आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोरखौ आं गुरै खावलायहरो मानोना बे जाथाया अन्दायगाफोर अस्ट्रेलियायावबो जादोंमोन बे जाथाया अस्ट्रेलियायावबो जानाय अन्दायगाफोर मानोना बे जाथाया बे इरानावल' नङा बेखौ जोङो गोबां समफ्राव जोङो मिथिनो मोन्दों अन्दायगाफोर मानोना अस्ट्रेलियायाव जेरै राजामालु होननाय टाउनाव 2010 मायथाइयावबो जादोंमोन 2004 मायथाइयाव जादोंमोन 1974 मायथाइयाव नखानिफ्राय नानि अखा हानायखौ बेबायदि नुनो मोन्दोंमोन 40 बोसोरनि सिगां बेनि MC डनाल्ड ABC निउसनि गेजेरजों बे गासैखौबो मिथिनो मोन्दोंमोन बेनिखायनो दिनै बे जाथाया जागासिनो दं बेनिखायनो अन्दायगाफोर फै जों बिदिनो गावखौ गोसो सोलायनो बे समाव खेबसेबाव आंनि गोरबोनि अननायखौ बुंनानै नोंथांमोननिसिम फोजोबबाय गोजोन्थों